अरुणाचल हाजोनि गुदियाव हनै दिनै बोथोरा मोजां हाजोआव ओइ बाजै कि साहानिसे लाल साहा ना लोगोफोर बोथोरनि दैज्लां बोथोरनि एसे आङो सिगांबो बुंबोबाय थादोंमोन ना माने मावनायनि कालसारखौ लाखिनांगौ जेरावखि थाया मानो होनोबा माने गोबां माइरंफोरनि दामाबो बारायगासिनो दङ गोदो माने चेन्नाइ बेंगलराव थाग्राफोरनि मानसिफोरनिफ्रायसो खोनायोमोन जे माइरंखौ जोङो 45, 35 बेफोरबायदियाव बायनानै जानांगौ होननानै जोङो खोनायोमोन बे समावथ' जेब्ला जोंनि गामिफोराव माइरंनि दामफोरा मामोन मात्र 16 थाखा 20 थाखा बेबायदिमोन आरो मिनिमाम 16, 20 बेफोरबायदिमोन ओमफ्राय दा गैयाबाबो मिनिमाम माइरंनि दामा दा 30 जाबाय बिराद दाम बारायबाय ओंखायनो एसे मावनानै गैयाबाबो 5 मास 6 मासनि जानायफोरखौ मोननो हायोबा बिराद मोजां आरोना ओरैनोबा मामायाबो मावनायखौ मोनसे कालसार बायदि खालामनांगौ मावनायनि कालसारखौ लाखिनांगौ होननानै ना ओंखायनो एसे दुब्लियाव फैदोंमोन दुब्लिफोरा बेबायदिनो मोजां माने जाबोजोबहांबाय अरुणाचल हाजोनि गुदियाव हनै दिनै बोथोरा मोजां हाजोआ माबायदि बरियानो रुकसिन अरुणाचल हाजो बियो अरुणाचलनि हाजो दिनै बिराद मोजां नुदों खोथिया फुनानै दोनबाय नैबाव दल मोनसे बिसिनाबो साहा लोंबाय नै बेयावबो एसे साहा लोंलांनोसै बैयाव लाल साहा लोंनानै फैबाय ओमफ्राय बिसिना बाजैमोनाबा लाल ना बगा ओइ बाजै कि साहानिसे लाल চাহ না বগা চাহ ন মই লাল চাহ খাই আহিছোঁ আৰু এতিয়া বগা চাহমান খাম দেই দিব না নাই দিব ন আজি শেষ হ'ব ন ধান ৰোৱাটো শেষ হ'ব আজি কেইবিঘা ৰুব লৈছে আজি কয় বিঘা ৰুব লৈছে 3.5 বিঘা এতিয়া নালাগে বিস্কুট নাখাওঁ মই এতিয়ালৈকে কিমান টকা গ'ল হিচাপ কৰিছে না কৰা নাই হিচাপ কৰা নাই ন তেনেহ'লে এদিনতে শেষ হ'লে মানে ভাল ন সময়ো ইমান নাই আজিকালি মানে চবেই মানে হেণ্ড ট্ৰেক্টৰ লগত হাল বহায় এতিয়া গৰু নাইকিয়া হ'ল গৰুই নাই ইয়াৰ কাৰণে ট্ৰেক্টৰৰ লগতহে কিবা কৰে আৰু ট্ৰেক্টৰৰ লগত মানে কিবা কৰিলে মানে এইটোখন খালে হয় মানুহবিলাকৰ এতিয়া সময়ো নাই সময়ো কম ইয়াৰ কাৰণে এদিন দুদিনতে শেষ কৰিব বিচাৰে একো নাই তথাপিও ভালেই হয় সময়টো মানে নাই ইয়াৰ কাৰণে বেয়া নহয় ঠিকে আছে মই এতিয়া লাল চাহ খাম লাল চাহ নহয় বগা চাহ গাখীৰ চাহ খাম গাখীৰ চাহ খাই পেলাই আকৌ মই কামত লাগি যাম দেই मोनसे खोथिया फुगासिनो दङ आनै माला नों जांख्रायालाय मा ओरैनो एसे जांख्राया माला बेवाय लागा बिराद बुरजा दंबावो होमबा ना ओमफ्राय मानसिफ्रा साबसे फुग्राफ्रालाय मानसिफ्रा लागा नै साहानिसे कियानिसे बगा চাহ না নাই বগা নাই ন বগা নিদিয়ে কঞ্জুসটো অসমীয়াত কি কয় কেৰপিন মালিকটো কিৰপিন আছে না এইটো ঠিক হয় না কি ধান এইটো কি ধান মৌচুমী নামটোতো খুব বহুত ধুনীয়া হয়
दुनिया नाम बरिया एकदम आनै खय बिगा गायदों देग्लाय खय बिगा गायदों बिगा 8 बिगा गासै 16 बिगा होमबा बेसेबां थांजेनखो फैसायालाय सानै बेसेबांसो थांजेनखो 30,000 थांखाबाय आरो 10-12,000 थांबावगोन ना बारासो थांगोन दे बायनानै जानाया बिराद खस्थ'ना आजिखालि दाम बारायबाय बिरादनो 30 थाखा केजि जाबाय ना 3,000 थाखा कुइन्टेल मानसिफ्राबो बिराद बुरजाखाना गैयाबाबो सानसेयाव 1.5 केजि फुं मोना लानानै 4 केजिसो नांगौ खोमा ना 4 केजि नांनाय नङा खोमालै ओमफ्राय फिथाबो देयो जाहैबाय नालाय ना गायनांगौ उफाय गैया